बे गामिया 3 नम्बर सनाफुर ओमफ्राय आंनि नामा लबेन नार्जारि। आंनि न'आवहाय नै न' गंनै मैदेना बेरा सिफायनानै माइ ओमफ्राय गेस जायगा दाबनै न' सिफायदों बेरा जालांदों। माइया गोबां 10-12 पेकेटसो दंमोन। दा एसे गोबाङै जानाय जादों ओमफ्राय गेसबो माबाबो उल्थां फाल्थां खालामजोबदों। इन्जुर बेरा सिफायजोबदों। एसे खोलानि न'आव दंमोन। ओमफ्राय आरो आं उन्दुग्राबो मोननै न' नालाय आं मोनसे न'आवमोन। बे आं उन्दुग्रा जेराव उन्दुग्रा बेयावबो माइरं 50 केजि दंमोन। बेवहायबो बे माइरंखौबो माने हाननो माबादों ओमफ्राय आं एसे होहरनाय जादों आरो। मैदेनाथ' फ्राय फैयोआनो सानफ्रोमबो। मैया थांनाय मोना ओरैनो 11:40 जाबायमोन। बेखौहाय मेन रैखाथि होनांगौ फरेस्ट बिभागनिफ्राय एसे फेन्सिंफोर होना होयोब्ला जोंनि बे हादानफोरखौ दानफायबाय थाबाय। ओमफ्राय बिसोरो उफाय गैयियावहाय जोंनि गय बागान ओरैनो न' बायदिसिनायावहाय हाबफैनानैहाय डिस्टार्ब खालामफैबाय थायो। बेखायनो जोंनि जे बिटिआर सरखार बा फरेस्ट गभर्नमेन्टआ एसे गोख्रों नोजोरै लानानैहाय बेफोरखौ होबथानो हायोब्ला मोजां आरोखि जोंहाबो। ओमफ्राय दा न' बां गैला सिफायबाय। जेबो उफाय गैया। खुनुरुखुम हाजिरा मुजिरा मावो। बेनि एसे राहा लामा होयोब्ला आंनोबो मोजां जागौमोन आरो। सिफायनायाथ' फ्राय ओरैहाय मोनसे दखान बेबो लेथेर फेथेर सिफायजोबदों। आरो मोनसे सुकुरनि न' बेबो ओंखाम संग्रा बेखौबो फ्राय जारखि गाख्रुबदों। आथा दंमोन मैदा दंमोन बेखौ जालांजोबदों। आरो ओंखाम संग्राखौ सिफायदों। आरो दाबसे ओंखाम संग्रायानो आरो गुबुन न'खरावबो सिफायलांदों।